हेलौ लोगोफोर बरायबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै मोनसे नोंथांमोननो लागै भिडिअ लाबोनो नाजाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जागोन आङो मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों आरोना लोगोफोर बिनिनो बेनिफ्राय बे थांनायाव आङो मा नुयो आरो बबाव हाबनाय जायो आङो बेखौ नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजानोसै लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो बेनिफ्राय आरो लोगोसे बिदिनो आङो नोंथांमोननि थाखाय बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो हायाखै नाथाय अब्लाबो जि भिडिअ आङो खालामगोन बेखौनो नोंथांमोननो दिन्थिलांनो नाजागोन नोंथांमोना अननानै नायलांदो आरो लोगोसे आं बिदिनो मोजां भिडिअ लाबोनो थाखाय बिदिनो मोजां प्रग्रामफ्राव थांनाय जायाखै सम मिलायनो हायाखै बेनिखायनो नोंथांमोननो मोजां भिडिअफोरखौ लाबोनो हायाखै दिनै आङो बिदिनो आस्था लगाय मोन्देर भिडिअ लाबोनो नाजाबाय नोंथांमोना नायलांबाय थागोन आरो अब्ला फैदो आंजों लोगोसे हाबनायाव
그래요.别人没上不来，这对，不对？有两个好吧。一般被俺爸爸批过了没说。Eighteen थाबायलां सिगांथिं नों सिगाङाव बिराद बायबाय ने बेयाव हा मानो मानो थाथिरा नोङो फैलाय走走